Pacifica! Tama pa. Ikaw na. Di Pramotha. Paika taklai Tripura Motha kami gulaye chanchang laye Tripura Motha kami gulaye chanchang laye Anoro shose joto niklai Tripura Motha se Anoro shose joto niklai Tripura Motha se joto niklai Tamu sigla phaibe khajoto tamu bura ham jagi bono tamu sigla phaibe khajoto tamu buri ham jagi bono buba gerano Tripura Motha no Paitaman bagai tini jengoro জন্ম জয়নগর দেখাই চাকাই ইস জন্ম জয়নগর ও দুইটা বিসি নিমি যত জায়গা দূর খাইলাই দङ যত পারাউন হাবলাই দङ ओमफ्राय मेक्सिमाम तिनि जों बर' मालायखा गाहामनो जोंनि रेसपन्स मानै दङ दाबोसो जाहाथे जों खुब हपफुल माने भेरि माच हपफुल नट अनलि हपफुल भेरि माच हपफुल जों गोप्लायनाय तामनि बागै हिंखाय जोंनि नाहारमानि सम्पूर्णभावे तिप्रासा दफानि बागै तिप्रासा राव बेफोरनि सिङाव बर'नि बुट जोंनो मांनो दोननाय जों साइमानो जों Tripura Motha पार्टी तिप्रासानि अस्तित्व रक्षा निनि आइडेन्टिटी निनि पलिटिकल राइट्स लैंड राइट्स निनि डाइरेक्ट फान्ड ओवरऑल जोंनि स्टेटहुड नि बागै जों आन्दोलन खालाय दङ एनादार पार्टी रनो नायनायदि बर'नि पलिटिकल एजेन्डाव तिप्रासान हामग्रायनि बागै मुं साफान करे अन्तत पक्षे कक बरक रोमान स्क्रिप्ट जों जेटा 1968 नि सिम मुभमेन्ट खालायफैमानि दाबो 2026 आव थाङै पर्यन्त दाबो सल्युशन खालाय जायगा नट अनलि देट जों थानाय डिसेम्बर मासनि 13 तारिखआव नुखा राज्यनि माननीय मुख्यमन्त्री प्रकाश जनसमावेश साखा जे कक बरकके रोमान स्क्रिप्ट देवा হবে না মানে जोंनि गोबां मानथाय सकते बादग्रादि इ कक बरकनो रोमान स्क्रिप्ट रनानि अबो पर्यन्त बखानि थैहाय नागजागै दंके थाङै बर' रबनो बुदनाय ओ सेन्सनो जों साइमानो ताकलाय हायनोहाय 20 থেকে 25 টা সিট नाहारै Tripura Motha सरकार खानानै थाङै दङ टिटिएडिसि कारण बरक जतन सिउ बरक चिन बागै कायसे कक्ट सायानो बंनि पलिटिकल एजेंडा मुं सचिन हामक्रायनि बागै ग्रै शुद्ध कायसे दङ तामा सबका साथ सबका विकास सबका प्रयास सबका विश्वास किन्तु सबका साथ सबका विकास बर जों एक्टिवेट मानुखाबा कोन जाक्रै न ग्राम अञ्चल थांनायदि नाथिं इज देयर एक्चुअली नाथिं इज देयर ना दैनि व्यवस्था काहाम दं ना नैनि हस्पिटाल काहाम दं ना लामा काहाम दं ना स्कुल काहाम दं ताम दं Whereas गोबां स्कुल चिनि ताबो बन्दङै थाखा हेसि डेभलप नि कक तो बहुत हासल नि कक आबन बागै Tripura Motha only बुबाग्राय हिमसेल्फ चिनि तिप्रासान बागै फाइट खालाय दङ जों जत एस बुबाग्रान वारियर सिजब जों सामुखलाय दङ काजै तिप्रासारक जोंनो जोस खायनो 100% चिनि बुबाग्रान बेले हामबाया फारो तामनि बागै हिमालय चिनि 17 जन्म जनक पाइको जलाव चिनि बाइनो जों केनेडा माम बागै जों चिन बुबाग्रान हामबाय बेले याफारो एक्चुअली नरक तो सुदु अ दुबसरानि गतनाया आंनावनो सावानो चिनि ताकारजला जम्बुजला घुलागाति रमुई सिरिज अफ देयर प्राय 1.5 मास मतो प्रत्येक दिन बम फाटेबो प्रत्येक दिन सेलाई खरां खानावो माने बर खर सानबेल नांजाखा
tabuk o jompo takar jola belai peace tongmani o khumlung belai peace tongmani ek somoyo tabu daily Diwali hayongo tan bagi bom phate o select korang khana o continuous this series of 1.5 months choli tong mo kaisa ekdom sana thake ষড়যন্ত্র যেমন policy choli tong je o ja am sayo o chin am sayo kaisa violence kaisa create khaye borok nayo je o jaga o tipramo thalin gatti saimano or violence khaye kuna kuri ekta kisu khainani ekta process choli tong haipano जों अमहाय जे गथना बेले निंदा खायो जों म साजागिया चिन बुबाग्रा डाइरेक्ट साइन दङ जे जोंखा चिन थानसाओ जों के बायके उब्लानि चिन कुन इन्टेन्सन करि दाबो बीजेपी नि बासानाय बबो चिन बरक न ताखौ मोजि जों बनो हामजागु फाइदों खायबिदि केम्पेन खाने जतनि राइट दङ कारण जों बुथ सानानि जतनि अधिकार दं किन्तु जों आदि नुखा चिनि बायगिता जेफोरो बिनि आमसे जेफोरो केम्पेन खायनो थांगो जेफोरो दूर थांगो आफोरो एमन खनाका माने अब सामाया कखायसे कैंडिडेट बनि जे से बासावै गलायबे कखु अम हायरक टेक्ट नजिर बिहिन अमतिनानि कगिया आरा जागाव दुइटा राउंड फायर अंका जता बुलेट फायर अंका गरो जों तिनि प्रशासन मासाव जों आगे बसाय दं माने एसडीपीओ एसपी इवन आं एसडीजे बनो कक्सौ कलचिन और प्रोटेक्ट दिन त वायलेंस जों जमन बै कक्सौ जों मासाका अमतिका जदि दंगे प्रोटेक्ट दिन बुम फाटे को मिया वहन थुसा बारो कासे बुम फाटेखा कुम्पे कासे बुम फाटेखा ताकार जवान सामल चिनि सामल नो कासे बुम फाटेखा माने सिरिज अफ एकराम त आता माने तामने बने एतो वायलेंस नि कासा चेष्टा चलि दं बर्तमान थागर फाटेखा मिया हरो गमो एकटा तामने सां थिं सकम कासे चक्रान्त कासा म कन्स्पिरेन्सी चलि दं जों अबनो मामा थाकनाय कारण जों नायो अब जिरो वायलेंस ताकने इलेक्शन थु कारण तिप्रासारक जों जखन थामसा नायो तिप्रासा बुइनि चक्रान्त बाय बुइनि कक बाय ताबुलाइथं ता थैलाइथं थै तायर थं अब जों नायो आमनि बागन तापसा जरा कुन वायलेंस या हाया के नरक साइमानु तिप्रामो था अ गुलागाटी अ चिन जमजन पेपर जला ताकजला जंपु जला हाय जागाबो जों बे फाइट खनेन मतो कोनो पार्टी नि ताब जते कोनो बरनासि मैन पावर करिखो जिनि नर मैन पावर 90% मैन पावर तिप्रामो थालिनो हाइपनो जों नायो वायलेंस जिरो वायलेंस जों ताको इलेक्शन अमन छु आप पार्टी मुंगनो तुई एफआईआर खाजाक माने यागुलो केबनो फनो एरेज खालायजाक बबो हाय कप्तमातो एफआईआर तंखा आतखा नुखा जों आं माय पर्सनल बांगाबो इनक्वायरि खायनाय गया जेचिन बुकु खरक नै जे कामके सिजकनि जे नुक माने अब कमो जागा सोशल मीडिया भाइरल खा एक्चुअली सेम घटना आ जागानि बरनो साका जेटा अमो सपुनो मिथ्या कारण आं नुखारो खरजन खै यां फाजिन सिरजाक खरजन खै यां तेकासि सिरजाक माने आसे के प्लानिंग खैब्रो सिरना खा जेटा अब সম্পূর্ণ একটা তিপ্রামো থানা দুসবেন বাই বরক খায়ো আর जों अर नुखा एफआईआर तो खायजाका तापसा तिकु नमजामानि करिखो आमा तेहिन साका एसडीपी कक साजागा आरो चेष्टा खै दङ ओंका आरो जे बुलेट फायर मारो अब सम्पूर्ण একটা ল एन्ड अर्डर नि आसा बेलेग नम्बर तापले बना वायलेंस टाइप प्लस ল एन्ड अर्डर बेला हामिया हाइक्लाइ दङ आं आमबै मासो बारबा चिनो जों पिस दङ मगे जों प्रोटेक्ट नागरिक चिनि रेसपन्सिबिलिटी जों जागाव जतन मिलुइ जों मातम नाय